आसाम सोनाब बंग सिमना ओनसोलाव सासे दंफां लांखारग्रा ड्राइभारखौ पुलिसआ श्रीरामपुराव खादों। थांनाय 18 मेआव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय आसाम आरो सोनाब बंग सिमनानि श्रीरामपुराव पुलिसआ मोनसे स्रोद सुलुं मोननायनि गेजेरजों अपारेशन खालामनानै सिमुलटापु पुलिस बिफानआ 31 नं राजा लामायाव सिखावै सिगुन दंफां लांखुमानायखौ हमनो मोन्दों। गारियाव लाबोनाय समाव दंफांखौ सायाव हालदै आरो हाइजेंजों खोबनानै लाबोदोंमोन, नाथाय पुलिसनि आखाइनिफ्राय रैखा मोननो हायाखैसै। सिमुलटापु पुलिस बिफाननि अ.सि. लालिमसांनि दैदेननायाव बे अपारेशना जाफुंसार जादों। हमजानाय गारिया रेजिस्टारबो नङामोन होननानै सुलुंआव पुलिसआ फोरमायदों। हमजानाय गारिनि नाम्बारआ HR 45C1855 आरो सालायगिरिखौ हारियानानि कार्नाल जिल्लानि बार्टा मुंनि जायगानि होननानै मिथिनो मोन्दों आरो मुङा दिलबाग सिंह होननानै सिनायथि होदों। गारिया गुवाहाटीनिफ्राय कलकातासिम रावना होदोंमोन, जाय लामा ससेयावनो पुलिसजों खाजाबाय। दासिमाव सोंनाय फिननाया सिमुलटापु पुलिस आउटपस्टआव सोलिगासिनो दङ। गासै हमनो मोननाय दंफांनि बेसेनखौ 18 लाख रांनिबो बांसिन जागोन होननानै मिथिहोदों।